जों फाइनो खासिनो र 24 रामचंद्र आबुनि यागला जों ताइबो फाइ सपत गोबां मासिनो र ताइबो अनचलनि ताइबो आइएमडब्ल्यू ताइबो गोबां Ini cengoro sini MAREHADUK edisi belis ni andaro sini labunya sini sekolah mardok ceng kaisa cikon sini program sini relief ceng kaisa bagnai ceng joton sigok amuk ketalia ek mas lai thangka TRIPURA jogo ceng lockdown khlaimani kono kam kas korei amo sini central government order Teaching state government order. Jeng sigo horat klai ketal beram. Cini 12 বছর ফাইহা ফাইকা করোনা ভাইরাস সিং খানাগো COVID-19 o beram tak pento bithi krui. Ruk kupa hangkai korakhe kupa hangkai abo jeng thangnan kuno sombobana krui. Abang wi jeng balai wana ma singsa o beram ketal rugi ketal takun bithi toiring yakho অবন কাসনা বাগৈ চিনি সরকার হইতেছেন গুসনা খাইরকে লকডাউন কেবো কেবো গান্দার মাটংয়া বুথুকে মাটংয়া তেজों যে মানসাক সাফসুত্রা याग्रक साबानाय मा हुनाय मा सुनाय तमुं जामुं गाहामखौ मा दंनाय जामुं मुं गाहाम मा जानाय तेजों अजरागो जाते गाहाम जागै दंनायनि बागै जों कयगो तेजों बिसियाव साफसुत्राखौ दंनायनि बागै Te kau selai kerja korang bahaya no, sing hasil kau selai kesal. Tak pernah sing saya biar tamu ya. Neng pernah kata mana angkau kata mana, kau garanti kiri. Di perawat sing kepal kamu mana, cina rasu bari aku. Siapa? Ini Maharashtra Bombay rago, bar mesin bari itu. Utawa nak kau phone kaya no, Delhi rago bari itu kamu tu. Ini Gujarat, Delhi rago, ini Hyderabad, ayo okay? Bar mesin bari itu kan. Malay wana masing sa. Abono kono katina bagai, kono seng height kena bagai cinta bok. Sorga terus teke seng. Tapi mas lai tengah cini. Kono kam kas keri. Ke bisnis ke cini di prasarok. Lagi seng gorib. Kam kas kai cenai rok. Samudra ke masa ya rok. Apa herok? Orang tu. Abang seng zaman sak. Cini partin hoite, IPFT hoite. Te kebang mas sonsa dong. Cini NGO tunggu, kebang parti tunggu, abang nunggu sih, koi nai, jate dokter coba na bagi order aku. Sing tak pun samai kau cini lockdown bahkan clock nai, tak pun cing tik ni maya aku. Bani bagi ni orang kisah order aku, kisah kahangga tungai bedi, cini sabtu tak tungai bedi kisah, tapi cing tuirau mutung nungke balik jauh jauh, tapi mutung nak nungke hamu, besar besar cing koran apa nai. Abang kisah exercise tu kami kesal. Kejeborok durbol, abang hat kita di kepala umpan aja. Abang kita nak nonton koi nai, orang kisah cini bisigo, sudah ceng, jangan bareng bang macam ya, ci awareness program, orang awak ceng bahkan tongai canai, abu ceng sini namu, agen selai ceng kisah, cing tong tamu mas selai nai, jadi yang rok kahang kemas sunai, tiru kahang kemas tugnai, amah herau, tiru mutung mungkin nungkangkai, belai jauh, abang kita ang jotono koi nai zaman seseng kisah coba itu mana orang agak sini parti terus seseng coba lagi sudah orang simia sarat beras tu mai samang kai tu ang jotono koi nai jotono NGO jotono political party o jorago kuno party hita hilai kuno dormo hita hilai kuno jati hita hilai sini ek number sotru kai corona virus abo sini sotru kotor abo paimani pura sung jepang lai manu o jorago kai sini main target kai su corona virus sung ma mesem nai Bahaki macam nai, neng bayang bay, सरकार नि कौन खनाई मत होंगे ये सरकार ऑर्डर मनी बही के मासो लेनाई के फिया बांग नु खाओ पाराव होंगे चिन बरो आसे अब गरी 50 गरी आउटला जों साइ रेखा चिन सरकार बाबे अफिस रगो जे बरो जत्तनो मोखां माने मास थुइमा थांनाय मास थु थांगे फाइन सिमारिनाय ओमागे आइ साखलाय गाजों आउटला रौ ओंखाय चिनाव तो बारा बरो बा आसे जों खेल करिलाय किन्तु जों वाना मा खेताबो पारावनि बरो नुवानाव पारा दुदि कफा खांगाय तेरो खकरि खा और चिन डाक्टर काम गरै हस्पिटल काम गरै आउटला रखो बरो आरो गमा दङ
orkiti norokai abang singwanago amangin nang koinai ojaraw sing jottono kisa phaidi sorkari kok nai tolailai tei chini bisingo sing kejang khlai kon kebono walaya solaya khlai chung tongthaka belai chau jottono hambai Doro jottono phaiporo kisa ribai khalabu thagido bokongwa oke asal angka angka একজন পরে একজন या पर जबड़ है और खड़े मार्च मासनि 24 तारिख हिसाबै सारा पृथ्वीनि लगे लगे चिनि भारतबर्षआवबो कर'ना भाइरास जे एकटा मारात्मक बेमार कताल आबोनो तैयाबै लकडाउन खालामनानै अब एप्रिल मासनि 14 तारिख जरा सिगाङाव रोजाक थांमानि ताबो तैसा आबोनो फलगै ताबो मे मासनि 3 तारिख जरा साइमेनिया 3 तारिखआव जों पाइनो पाइया जार फले चिनि गोटा भारतबर्षनि लगे चिनि त्रिपुरा हास्टेआवबो गोबांमा जराव महाय कठोर बेमार चिन्नुगियाखौ आबोनि बागै चिनि ग्रामं थुन सहरं थुन साममानिया गोबांमा दङ आबोनि बागै बिशेष खालाय जारा अन्तदय अनुपना बिपिएल एवं तलावो जे बियालनि बिसिङाव दङै दंनाय नुफुंरत्न अ लकडाउननि पिरियड बाहायके कुनु रकमे माइ बरत्न माइ सिबिपानो चावै बरक गाहाम दङैमान आबोनो वानसुबियाखौै जों चिनि त्रिपुरा हास्ते हाफां आबोनो वानसुबियाखौै गोबांमा फेसिलिटि रिखा बिपिएल अन्तदय रत्न मागना माइरं रक बागखा এবং আবনো কারিব যে এলপিজি গ্যাস আবরকনো 3 মাসनि बागै मागना रोजाखा आबनो कारिब गोबांमा गभर्नमेन्टनि फेसिलिटि रि तंमानि यागलोबो जों पार्टी आईपीएफटी नि उद्योगे चिनि 24 रामचन्द्रगढ़ विधानसभा केन्द्रआव लाइथांनाय एप्रिलनि 1 तारिखनि सिमि विभिन्न जायगायाव चिनि 17टा एडिसिभ लिस्टनि जायगायाव जों 50 फेमिलि 24 फेमिलि 60 फेमिलि अमहायख्लै 5 केजि माइरं 4 केजि माइरं 3 केजि माइरं 1 केजि आलु अमहायख्लै जों गोबांमा जायगायाव बागै थांमाहाय दिनै बचिनि पद्रिल ब्लकनि बिसिङाव मारेहादुक एडिसिभ लिस्टनि लाबोनिया गामियाव जों दिनै महायख्लै कायसा चिनि बिसिङाव स्पन्सर खालामनाय जों मानखा दै पन्चायतनि सभा लायनायनि बिसिङै खालाय दिनै जों जायगायाव जारा बेनियाव फायनाय रखम जों माइरं थाय जोंनि साबान रक जे नांमानि सयाबिन रक जों बरफनो बागनाय दैयाव हायखाय जों बागमानि लगे लगे किसा हजाक दंनायनि बागै सचेतन दंना बागै आं फरायनानै सोंगो जेन जों अब बखुबनि बिसिंथै याकनि बिसिंथै मकलनि बिसिंथैनो अब अ जे बेमार उंगै मानो सलाय मानो आबोनि बागै जों बखुब साबधान मा दंनाय हायसुफ्रु कुसुफ्रु केबो बाय गाना गाना उयावै याक खलबै मा कुसुफ्रु आर जों बर' रक साललाय मानि बिसि आफानो 1.5 मिटारनि मतो जों डिस्टेन्स दूरत्व चाल मानि बजाय मा नारकनाय ते आबोनि लगे लगे जों बायरेव जेकुनु जायगा थांफायबो याक जों परिष्कार परिच्छन्न मा सनाय जोंनि जे समय थांमानि रि रत्न परिष्कारके साफुंग मारनाय मा सनाय এবং অমহাইখাই দংখাই যারা তাবুকসে যারা করোনা ভাইরাসनि কোনো একটা
মেডিসিন তৈরি ইয়াকো হাইফানো সাবধানতা হিসাবে गोबांमा साइन्टिस्टफोरनि बिसिनिफ्राय सायमान काजे सालो बिसि आफानो वाइ थाम कुथुं रक नंगै माखाय गाहाम तारपरे किचा सरिनो फराक खालायमा दंनाय हने आबोनि बागै जों महायजराव सानानि मुसुंगो निश्चय जागाव जों 1.5 मिटार 2 मिटार रक डिस्टेन्स नारगैयाखै जेबाबे डिसिप्लिन मेंटेनेंस खालायजाखा थिक अमहाय जों खालायमाखाय जानाय आर सिनि ग्रामो रमदि सिनि मार्क्स करि हिनफानो रिफोटु रकनो फानो जों बा सिनि जे একটা রিচিকন রকনো ফানো जों बुकुगो खबैतन मांखांगाय गाहामनाय आर नांगियातै बाजार सदायरगो आहायनो रुप रुप थांयावै नांमानि सब टाइम नि बागैनो नांमानि सब जरानि बागैनो हयतो तिनि सब समय बाजार थांगाय बरक बांगो आबनि बागै একটা पारानि बरक बा निजिनि नगानानि बरक खानाय थांगाय बनवायसा कसारि रके एकबार हातिं तुखाय 2-3 दिन थाङो तारपरे ताइसापुर नंनि स थांगाय बिनि बन फै फायते अमहाय फ्राय जों जेता गेदारिं जे गोबांमा बरफ जमा उंमानि जागाव जों पातला खायमान थांगाय गाहामनाय के आबनि बागैनो तिनि जाराव फायनाय रकनो बां फयनानि मुसुंगो के आबनि लगे लगे जों मनो सानानि मुसुंगो जे चिनी पार्टी IPFT त्रिपुरा सरकार रही तंगमानि यागोलबो चिनी पार्टी IPFT नि तरफ থেকে এবং চিনি যারা এনজিও ফ্লাই তংমেনি তরফ থেকে এবং চিনি যারা সেলফ হেল্প গ্রুপ ফ্লাই তংমেনি তরফ থেকে অমহাই বিভিন্ন চার্চনি মন্দিরনি তরফ থেকে বসুন ডিস্ট্রিবিউট ফ্লাই তঙ্গ সেই অমহাই ফ্লাই আগরতলা হালেলুয়া ব্যক্তি চার্চ বড় গোফাই চিনি রামচন্দ্র গাত করি বড় রত্ন চুবা ফাইকা সেই অমহাইকে जों সরকারিভাবেবো এবং বেসরকারিভাবেবো চুবালাই তঙ্গ ओंखाय जत्त बरकनो जों उसुक सुबाय माननो साइमि हायफानो चिनि जे बसकांगो जों जे आइडेन्टिफाइड खालायनाय जे रै नुकमानि आबोनो जों सेफ रेवै थांगो ते अमहाय खाय छोदो जागाया विभिन्न जागावनो जों मोटामुटी 1-2 बार तो बागै पाइका हायफानो जत्त जागाव खाबार उंयार फानथं मानो कारण 1 मासनि गोबां बन्द दं आबोनि बागै जों बन्दनि बिसिङावनो 3 दिननि आलादा खालाय जों चिनि ब्लकनि तरफ থেকে ब्लक डेभलपमेन्टनि फान्नो जों 3 दिननिफ्राय सामं रोखा सामं रोमानि यागलो ताबो डिस्टेन्स बजायना रगैयाखै जों ताबो पैसा रेगा रिनानि बागै काम सुरु खाय दङो विभिन्न पन्चायत ताबो काम चलै दङो तै आशा खायो अमहाय खायनो जों जे मानसाको कठिन परिस्थिति वो मोकाबिला खायना बागै आं कसारना मुसुंगो तेबो एनजिओ सोसाइटी बा एनजिओ आफानो गामि आमचाइयो जुदि स्वाबलम्बन माने सेल्फ सापोर्टिं उंजाक चोकजाक खाया मुति ताकुक रत्न अमुति बुकुक रत्न बां कयना मुसुंगो मिनि घानानि फेरै रत्न नंगो चोबादि अमहाय खाय जों सिनि पारा आमचाइयो बुबुमा सालायनाय ते आबोन बागै आं थाइसा हायनो हाय चिनि साबनाव हामबाय मारियो सारा त्रिपुरा बेनि जागाव समय पाइलाया टाइम ताबा लाइमाया बिसिनो फानो तिनि चिनारो फाइसं लाइबाक्सा सफाय मामन बारि हामबाय ते हामबाय मारियो आनि डिभिजननि प्रेसिडेन्ट ते आनि पार्टी IPFT सेन्ट्रेल कमिटिनि मेम्बर ते चिनि मारेहादुक एडिसिबिलिस कमिटिनि चिनि चेयारमेन ते दिनि पलिस रत्न ते चिनि सेन्ट्रेल कमिटि पार्टी IPFT नि मेम्बर एडभोकेट चिनि मिन्टु बाबु ते चिनि रतनपुर থেকে শুরু খাই চিনি 6টা অঞ্চলनि যত অঞ্চলनि চিনি রিজনেল कमिटिनि যারা প্রেসিডেন্ট সেক্রেটারি রখাইনাय जखनो तैसा हामजामाय आफारे जों दिनैनि जे किसिसा माइरं तै साबान रक बागमानि अनुष्ठान तावखि बिसिनि सिनि Watch out,